তিনি जों धनपुर विधानसभा केन्द्रआव बिन्दु देबनाथनि प्रचार बिन्दु देबनाथ बीजेपी नि गोबां बुथ बाय खवलाइखानि बागै जे प्रचार फाइमानि जागावा जों कायसा इमांति तमुं नुखा जे तमुं आबो तिप्रा मथानि एमएलए तिप्रा मथानि नेता तिप्रा मथानि ब्लक लेभेलनि निनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेता रक सीपीएम नि पक्षंग प्रचार खालायै सीपीएम ने बुथ दिवै विपुल बुथ जय खालायदि काय बीजेपी न फेल खालायदि हिने जेता सामानि आबो जों नुखा आबोनिंगो आं सानानि मुसुंगो जे तिप्रा मथानि जे सुप्रीमो जेनि बुबाग्रा बनत सामानि नुगियाख किन्तु बिनि इशारा बायदे दिनै बिनि जे सिपाइ रक बिनि वारियर जेता हिमानि बिनि योद्धा रक आबो सीपीएम ने बुथ दिदि हिने जेता हिमपाइ मानि आबो सेलेंमा सिंजा सारा मुंसाया और ताइबो नुखा जे तिप्रा मथावो एक्स टीएनबी तंगो एक्स एनएलएफटी तंगो एक्स एटीटीएफ तंगो एक्स एटीपीएल तंगो बरक जे जागा स्वाधीन तिप्रा माननानि हिने जेता थांमानि जे संविधान बाय आईन बाय निनि भारत नि संविधान बाय कोनो दिन इ तिप्रा सारक मुक्ति मानलिया हिनाय सिलाय बदाम बदाम खलाय कगय स्वाधीन तिप्रा तुबरा हिने जेता थांमानि दा विजय नबो नुगो आन दा रंजित देबर्मा नबो नुगो एनएलएफटी नि गोबां बर रक नुगो ओ बर रक स्वाधीन तिप्रा तुबरा हिने थांमानि स्वाधीन तिप्रा मान बोलिया लास्ट बंगनि लास्ट चैप्टर र सीपीएम न बुथ दिदि हिनाय सीपीएम न बुथ दिदानि बागै तिप्रा मथानि प्रचार हिंकाय एनएलएफटी एटीटीएफ टीएनबी ताबुक सीपीएम न बुथ दिवै जय खलायदि हिनाय सानान जागादे सकपाइसि आं तिनि प्रश्न खायनानि मुसुंगो तिप्रा मथानि बरक रक न इनक्लूडिंग दा विजय आचिनि बुफानि समान जिनि अभिभावक गार्जेन हाय रक न नुंसनो लास्ट दफानि कक हदानि कक मुकमुनि कक जिनि बरकनि तापांनि पामतैनि बाहायनि कक न सावै सुनो कवर खलायदिवै एनएलएफटी लगे हिमरेका एटीटीएफ लगे हिमरेका टीएनबी लगे हिमरेका आईपीएफटी आईएनपीटी विभिन्न पॉलिटिकल पार्टी रीजनल पॉलिटिकल पार्टी हिनाय लास्ट बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि हिनाय हिमरिवै लास्ट सीपीएम ने बुथ दिदे हिनाय बक्सन अगरबाय धनपुर फाइसा फाइनानि अबदिनि सिरि राजनीतिनि तिप्रा सानि जार्नी सुंसिओ आंसिओ व्यक्तिगत भावे हरिनाथ समाचरण नगेन्द्र रवीन्द्र द्राउकुमारिया गौरी शंकरियान एनसी देबर्मा जेसुकपानो शिक्षित उंथं ब प्रजा राजा हांकाय बयस कमफानो महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा बखाय बयस कमफानो बसिनि राजो बसिनि बखरक नय ताबुकले चिनि राजा चिनि दफानि बागै हुकुमु मुकुमुनो संविधान नि बिसिंतुइ निनि संगठन नि बिसिंतुइ प्रोटेक्शन खलाय चनो बेरा खावाय नारुक जावानो नेचुं फाइमानि लास्ट हंकाय बिनि जे दल प्रत्येकटा एमएलए प्रत्येकटा वारियर प्रत्येकटा बुरी बदल प्रत्येकटा सिकला बदल तिप्रा मथानि जतो वारियर रक सीपीएम न बुथ दिदि हिसाबानि आं सुंना मुसंगो बुबाग्रानो आं सुंना मुसंगो जेनि विजय कुमार रांखल न चेनि बुफाना आं सुंना मुसंगो रोनाल्ड देबर्मा जेता तिप्रा मथानि प्रेसिडेंट न आं सुंना मुसंगो बरंनि जतो सब एडवाइजरी कमिटी ऑफिस बियार न नंग रूट मैप तामो तिप्रा मथानि रूट मैप तामो रुंगो तिप्रा सार न रुंबाय समुद्र सुकलुंगनानि नंगनि रूट मैप और रूट मैप क्लियर जदि खलाया हंकाय जेनि बरक रक बरक न कुनो दिन यागार गलाक आं ताइबो सानानि मुसंगो पातलकायनो सुप्रीम कोर्ट केस रिनानि बागै सीएबी बा सीएए नि बागै केस रिनानि बागै रांथुमपुरो आं नुखा रांथुमबाय जखन ब केस रिखा केस रिमारक नुखा बिनि गिलारक नुखा अबनि उलो चुंगताम नुखा हंकाय समस्त बरक रक जेफुर पातलकना पाहारा थांगो पातलकना विलेज कमिटी थांगो पातलकना एडीसी बिसिं जेफुर थांगो आफुरु बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि बदल बुबाग्रानि इशारा बायदे विजय रांखलनि इशारा बायदे आं साइमिया गो बेक पातलकना अरनि कुतुललांनि पातलकना कक सित्रा सित्रा खलाय साका बनो सुप्रीम कोर्ट केस ने बागे रांथुमका ठीक आं साना मुसुंगो ताबुकसिनि अरनि मन्त्रिनि लगे तंगय नंनि मीडियानि बिसांति आं साना मुसुंगो साबो पातलकना रां रिखा फाइदि सुं रिरिनाय बेक खलाय किन्तु स्वाधीन त्रिपुरानि मुंगै विजय रांखल रंजित देबबर्मा एनएलएफटी जे बरक बुथामानि बंनि जीवन दान दिदे माना विजय रांखल अदल न तिनि बुबाग्रा तिनि बसकां तंग तंग
बुबागरा लास्ट हंकाय सिनी बुसा बुथाजाक माने एटीटीएफ रंजित देबर्मा समस्त टीवीजेएस नि चेयरमैन मेंबर रगनो बुथाका अनि उनको देबर्मा सिनी अलिन्द्र देबर्मा नो बुथामान रग सिनी बलंगनि बरग रग उनको न बुथाका विश्व देबर्मा न बुथाका विश्व देबर्मा ने जीवन न दांदी मन्नाय उनको न अलिन्द्र देबर्मा नि जीवन न दांदी मन्नाय आबनि बागैनो आं सानान मुसंग नो तिप्रासानि बुखाव जदि खापां तंथक बा खापां स्रामा रिमाया हंकाय खापांगो लाथ्रिदानि नि कुनो अधिकार करी बहगो जदि नुं माइरिमे हंकाय बहगो लाथ्रिदानि कुनो अधिकार करी आबन बगन अब वार्निंग सिंग सेनाय अब लास्ट एंड फाइनल फाइट सेंग सेनाय नरक विजय रांखल बुबागरानि बदल रंजित देबर्मा नरक तामनाय नरक की ओ बरग रग जे नरक बुथार बुमाने जे बरग नरक पानिशमेंट माने ओ बरग रग राजबारी उथांगय विजय रांखलनि नगर थांगय रंजित देबर्मानि नगर थांगय आनि बसाला नरक नरक बुथा माने आनि बसालानि जीवन दान मारिनाय इयाखै चबा चलेनाय हिनै नरक खायजांनानै मुसुं नरक लिमिट तंगो लिमिट क्रस उंतंखा सीपीएम न बुट दिदि माने चिनि दफाना सर्वनाश खलायदि हि माने सीपीएम फाइमानि बागै समस्त खुवाइनि चिनि तालुकदार बसरं सर्वनाश उंथांगो आं बागैनो आं अपील खालायना मुसुङो चिनि बरग रग ताबुक नो तिप्रा मथा नो सीपीएम नो कांग्रेस ताबुक बीजेपी फायै जनजातिनो डेभलप खालायनाय जनजातिनो उन्नयन उन्नति खालायनाय नरेंद्र मोदी नि बदल फायदा नांगो तानि मंखे एग्जांपल अबनो जत्तनि उकुलको क्लेजाक दफा तिप्रासा दफा ट्राइबल जनजाति पिछिए परा निने शेड्यूल ट्राइब बा अभाय हिने रग्न ताबुक द्रौपदी मुर्मु न प्रेसिडेंट्स नाम लिखा आउन बागैनो आं सादामुसंग प्रेसिडेंट नि बिसिंग मोदी जी नि बिसिंग प्रेसिडेंट नि सानै थांगय ओ आमायै ओ मोथांनाय जुगमा ओ सिनी संविधान न पहारादि तंनाय ओ संविधान नि मालिक सिनी अर हानि 184 जन राजानि बसक प्रदूत नि प्रजारक महाराजा प्रदूत नि प्रजारक सुं कमाखा फायदे हिन सानलायै ताबुक सुं बासेदान लामाव अंतत पक्षे चुनो भूल रूट मैप ताखलायदे हिनाय आं इ नरनि मीडिया नि बिसिंतै बुबागरा चिनि दाकता विजय रांखल रंजित देबर्मा आनि दा आबरंना आं सानानि मुसंगो आं अनुरोध नरक बरक न तिप्रासन भूल पथे तलांगय रूट मैप मिस्टेक खलायै सर्वनाश खलायनानि बागै अमथि प्रचेष्टा ताखलायदि अब साया मोदी जी न लास्ट एंड फाइनल डिसीजन नानाय तिप्रासन प्रोटेक्शन नानि 125 अमेंडमेंट हिंदी एडीसी मोर एम्पावरमेंट हिंदी निनी एडीसी वो फाइनेंशियल एम्पावरमेंट हिंदी निनी एडीसी वो लैंड नि एम्पावरमेंट हिंदी सिनी बरंग टीटीसी हिंदी 50 टा एडीसी वो सीट हिंदी अब जत संभव मात्र मोदी जी नि पक्षे संभव भूल पथे खलायै आं खाना माने बुसुजै वास्तव साइमेया तथ्य आसे प्रमाण नाय माहाय दिल्ली थांगो सुप्रीम तिप्रा मथानि तम धनपुर बाय बक्सनगर बीजेपी न बुट दिदानि बागै आं नुं बाय कक सालायदानि बागै फायो हिं खानाव थां सावै कक सालाय फायका अर फायका हिंकै सपना रंजित विभिन्न बरन ए सीपीएम न बुट दिदि बीजेपी न फेल खलायदि हि साबायमान नुखाबले साबन दुकारिना नाय अबनि जवाब तिप्रा सरंग सालसा मारिनाय आवन बागैन आं साना मुसुं नंनि मीडिया नि बिसिक्तै आबहाय भूल पथे तलांरिवै बरक विभ्रांति खलायरिवै सुंताबुक चिनि बरक बेलाय खायदमा सिंसा जेफ्रो दिल्लीव कांग्रेस आफ्रो त्रिपुरा जो जत सीपीएम सानेन जरखा उल्टा दिल्लीव जेफ्रो बीजेपी नाहार दिहिन तंग जत त्रिपुरा म थांग तंखा तुई पर्यंत खानिया जेपी नाद्दा न ओ बरनि थानि थांगै नं बिखा सानाय बरन मगजदलाय खैना थांग जेपी नाद्दा अमित शाह निनि उनकन मोदी जी न मगजदलाय खैनाय त्रिपुरा म थानि नेता बके सिकी आदलनि नेता हायदे आवन बागैनो ताखुकतै बुखुकसं मग मीडिया उनखा आनी मते हेंकाय फोर्थ पिलर या फर्स्ट पिलर नरक नि बिसिक्तै काहाम कक्न काहाम सानानि हामिया कक्न हामिया सायानि जे पॉलिटिकल पार्टी बा जे बदल नि बिसिंग कक कुबुइनि साइमिया हेंकाय ओ पॉलिटिकल पार्टी आं तंगिया तंगना मुसुंगिया जे पॉलिटिकल पार्टी तिप्रा मथावो आओ बीजेपी ने सं सपोर्ट खायो बीजेपी ने बुट दिनाय हिनै नुं साइमिया सीपीएम ने बुट दिनाय सीपीएम ने सपोर्ट खायनाय हिनै जों बिसिं के सावो जोंनि पार्टी सिद्धांत अंजाक आइ हिने सावै यां सीनियर नेता रकै साया साबन नं मायुं बुआ फुलुंना नाय मायुं बुआ बिस कांनि बुआ बाय चाया बिसिंनि बुआ बाय चामा हाय नं मुदिनि थानै हंकाय नं तांबाय पाइजाक आउन बागैन आं साना मुसुङो धुका बाजी सल चातुरी बरक रंगना तिप्रासा बुटुआ हिने ता थककसिदि
थकक जाकमां फिकं वाला नांखा आं अनुरोध खालायो राजा उंथं प्रजा उंथं सिपाही उंथं वारियार उंथं तिप्रासा 14-15 लक्ष बरंनो ता थकक सिरि आसु सयना आनि ककदों बथांका जतना हामबाय खुलुमका।